Adda Bigraikwo दंफैयो थिनालियाव जों हाबा जाफैदों। हेलो लोगोफोर, नै जोंहा हाबा जानो फैदों। नै दा हाबा जानायखौ आङो देखायनोसै, हिन्जाव गोदान हौवा गोदानखौबो। दे होमबा नायलांबाय थादो लोगोफोर। हाबबाय नै दा सिङावहाय। ओंखाम जानोसै नै बिदिखौ मोनदै जाबाय। बाय बाय ओंखाम जानोसै नै दा थिनालियाव हाबा जाफैदों। मानसिफोरखौ एसे देखायहरनोसै आं, ओंखाम जानायफोरखौ देखायहरनो एसे। Adda Bigraikwo ना गान खनग्रा। औ इउटुबाव एसे लाफाबाय आरो ओरैनो ब्लगिंसो नालाय, फेमिलि ब्लग। औ औ साबस्क्राइब खालामना हो। औ दे। इउटुब गावनि चेनेल मा नाम चेनेला? BS फेमिलि। BS फेमिलि। औ नोंथांमोना बयबो साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम। थेंक इउ। आद्दा बिग्राइकwo दंफैयो थिनालियाव जों हाबा जाफैदों। अशक देबरगाव राङालि खाथानि बे अशक, ओमफ्राय अशकनि हिन्जाव आरोखि खुन्दुजों आद्दा बिग्राइकwoआ फैदों, माने लेंहरनाय हिसाबै दा जोंबो फैदों आरोखि। जोंबो एसे सिनायनाय हिसाबै लोगो मोनलायनाय जाबाय। आदाखौ लोगो मोनना बिराद गोजोननाय जाबाय। सिगाङावबो मोजां परिचय लालायनाय जायाखैमोन, गोदो फांसन खुंनाय समाव नाराबारियाव क्लाबनि फांसन खुंनायाव हेन्डसेक लालायदोंमोन, खिन्थु परिचय लालायनाय जायाखैमोन आरोखि। दिनै जाबाय। आरो आं हितेशनि लोगो, जों एग्रिकालसारावनो ज' मावो हितेशजों आंजों।